दिनै बिसमुरिनि साखाथियाव रंजालि आफाद मोनसे जि फसंथान बे फसंथाननि मावखुलि दिनै बेखेवनाय जादों। बिथांमोना 6 बोसोराव आगान सुरबाय। दा बे 6 बोसोराव गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय, हारिमुखौ फेहेरनो फुवारनो थाखाय बिथांमोना गावसिनि नाजानायजों गोबां हाबाफारि मावगासिनो दङ। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदि फसंथाननि जोंनो गोनांथि। फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरनो जाहाथे बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोनखौ फोरोंलांनो हायो। जोंनि हारिमुखौ गुबुनफोरजों समानै आगान सुरलांनो थाखाय बा लांनो थाखाय जेरैबायदि जोंनो फसंथाननि दरकार गोनांथि दङ, बेबायदि जोंहा गोबां जायगायावनो गैया। दा बेनिखायनो दिनै मानगोनां चक्रधर नार्जारी बिथांनि दैदेननायाव दिनै रंजालि जे आफाद, बे आफादनि आफादगिरि बा बिथांमोननि जेफोर मावथि, बे मावथिफोरनि नाजानायाव जि फसंथाना दिनै हाबा मावगासिनो दं, बिनि थाखाय आं साबायखर। फैबाय थानाय समाव बिथांमोना सरकारनि हेफाजाब लानानै जों आरोबाव साबसिन खालामलांनो हायो, बेखौ आङो मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। मानोना जोंनि जे थांखि, जोंनि थांखियाबो बर'फोरनि राव, थुनलाइ, हारिमु आरो आसार खान्थिखौ रैखाथि होनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि। जोंबो हारिमु बिथिङाव खामानि मावनांगौ, मावबोगासिनो दङ, नाथाय जों हारसिं हाजोबाखै। दा बेबायदि फसंथानफोर जुदि जायोब्ला अब्ला जों जयैनो आरोबाव जोंनि बर' हारिमुखौ रैखाथि होनो, फेहेरनो फुवारनो थाखाय साबसिन हाबा मावलांनो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बेबायदि इनिसिएटिभ लानायनि थाखाय। सार, फैगौ 24 जानुवारियाव जे बिटिआरनि सेलिब्रेसन दं, बेहाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैगोन। बेहाय बेसेबांखिनि आवगायदों खामानिया? फैगौ 24 अक्ट'आव भारतनि नखर मन्थ्रिया बिटिआर एकर्डनि गिबि फालिनाय बेयाव बाहागो लाफैगोन। 24 निफ्राय 27 सिम बे एकर्ड डे सेलिब्रेसना जागोन। बेयाव गोरोन्थि साननांगौ जेबो गैया। एकर्ड डेआ 27 जानुवारि 24 निफ्राय जागायजेननाय जागोन। बिथांखौ 27 जानुवारियाव जोङो हांख्रायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, बिटिआर सरकारनिफ्राय, नाथाय बिथांहा आगुआवनो गोबां हाबाफारि थानायनि थाखाय 27 जानुवारियाव बिथाङा फैनो हाया, 24 आव फैगोन। बिनिखायनो 24, 25, 26 आरो 27 गासै सानब्रैनि हाबाफारिजों गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बिटिआर एकर्डनि जे सान, बे सानखौ फालिनाय जागोन। 27 जानुवारिखौ अदालगुरियाव बिटिसि सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआर एकर्डनि सानखौ फालिनाय जागोन। 24आ जाबाय जागायजेननाय, फालिजेननाय एबा बे सेलिब्रेसन डेनि गिबि सान, बे हिसाबै फालिनाय जागोन। दा बिथाङा फैयोब्ला एकर्डनि गोबां दफाफोरखौ मावफुंलांनायनि थाखाय बिथाङा बाहाय माखासे फसंथानफोरखौ बेखेवलांगोन, केस उइड्र'नि थाखाय मोनसे फारिलाइ फोसावलांगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो गोबां थागोन जेखौ दासिमबो हयथ' जोङो मिथिथ'वाखै। सरकारि भाबै जिहेथु बे हाबाफारिखौ खालामनाय जादों, बेनिखायनो जोङो मिजिंथिदों बिथाङा फैनाय लोगो लोगो एकर्डनि माखासे दफाफ्रा मावफुंजागोन। 24 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा हिसाबै माबायदि बाहागो लागोन? दायो बिटिआर सरकारनिफ्राय जोंखौ हांख्रायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिहेथु सागानगिरि आफाद आरो बिथांमोना जोंखौ हांख्रायदों जे बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनांगौनि थाखाय गाहायै बर' रायजो राजाफोरखौ लिंबोनायाव जेन' मदद खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा। सरकारा हांख्रायदों आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिरु जिल्ला दख'रा दालाइसा आफादनि मावथिफ्रा फैगौ 24 अक्ट'आव जेन' जोंनि मावथिफोर, जोंनि रायजो राजा, जोंनि गाहाम हामलायगिरि मानसिफोरखौ बे हाबाफारियाव जेन' जोंबो लिंलांनो हायो, बिनि थाखाय हाबा मावगासिनो दं। थेंक इउ सार।